राइडारफोरनाव ओइसि सासेसो थांग्रोदो सासे थांग्रोदो नारदो होमबा नारदो खोमा लासै थब्रा itu beneran langsung dia daukनो हायासै ओइहाय थांफादो सासे थांग्रोदो दां Oh, আমি নাপালে ঘুরি আসি মারো অ্যাডভেঞ্চার gila sih hala jि मोजां खिन्थु बारा बा हादोंथ' गथ'आ लोंदो लोंबा लोंदो लोंबाय जेबो नङालै दै सोना लोंदो थैगोन नामा सानलाय थैयालै दैया मोजां दै नङालाय बेबो दैसो जेरै बै खालि दं हरसे सेस अर खामजोब्बाय अरा मारै खामजोबखो बिदि नोंसोर जा खस्थ' होगौमोनथ' दुद्रुबायसो दुद्रुबोदो फैनांगौ जायो